आं आगै धोरोमदाव दिनै मांगोनाया अनलि मांगोनाया आंखौ लिंहरदोंमोन आं गारदावसो जायासै दा हाजोआव दंफैयो आं बेनिफ्राय एसे गारदावनोसै सिबजों बेफोरजों हे गदा दा बेफोरलाय थाया नै हाजोआवबो गय खवा नालाय नै बेफोरजों होनोसै नै बिदिनो गारदावगासिनो नायानो ओमफ्राय नैबेखौ जानानै नैबेखौ गासिबो गारदावदो बथल गरायाव हमनांगौ दे नङाबा बे नांगोन खाजिया ओरै खाजि नांगोन बे बेनोसै आं जाबाय आगै खोरोमदाव साबो खालाम हेल' सोरमोन मांगोना अ नै जों माबायावसो दा खामानियाव नै जों गामियावसो दंफैयो नयनबो दं थांगौमोन आं नै बनदायासो आंखौ लाबोदों नै गामियाव माबा मोनसे खामानि दे होमबा बुरजा गारदावगौमोन आं दा ओरैनो गामियावसो दुखु सुखु लारायगासिनो दं मानसिजों नै दा साहा लोंदों दे गाबोन नायगोन दे गाबोन थगाय हरबाय आं साहाखौ नङाबा थांनानै जोंना गारदावनो थांनानै गारदावग्रा सैनि जा मोखां सुजोब्बाय मा हाफुनायखौ साबोदों